नै आइ मा दाबो सिखा नोंलाय सोरनि लागारखो बियो एथ' सानजौ उन्दुग्रा नै नोमफानो खायमावनायाव दै हैफै जोलायावनो बिदि गैफेरथारामोन जोंहा सोरनि लागारखो बियो र' मामि थांगौ सोरांबाथाय खें खें नै माबार सिखार दा न'आव दै लानानै थांगोन आं बे बिमा सासेजों खुनु सुखखौनो उन्दुनो मोना न' दैया हैथां सोरांबाथाय खामानि नुबाय दा मा होनदों हाखालासो आं बे गथ' सासेखौ नै आफा दैया नोमायालाय माथो मावदों आइ सिथ्ला सिबगासिनो दं मामिया थां आइ थांनानै दुगैहैदो आइ हा माथो उसुखुथु जाबाय थाखो आइ आफा आंनो ओरैसो नांगौमोन जालायबायलै हरनांगौआ मा खालामबावनांगौ आंलाय नै आइ बे आंनि खरसा गान्दु सिङाव 500 थाखा दं बेखौनो लांदो आइ दे आफा बाय आयु माथो चलो हाय प्रिया बहा थांनो नागिरदों नों लोगोनाव थांदोंमोन आं अ प्रिया आइ लाभ इउलै नोंखौ गोसोथोनसां आच्छा नों आंखौ प्रप'ज खालामबाय आं नोंनाव फंसे खोथा सोंनि दे सों प्रिया आं नोंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामगोन बाट नोंनाव मा डकुमेन्टस दं वाव डकुमेन्टस ए दाना गोसोथोनोबाबो डकुमेन्टस नांलायगौ आरो मोनथियाखैमोनलां बिना डकुमेन्टसजों आं हौवा गोसोथोआ मिन्थिबाय आंनाव आधार कार्डजों पेन कार्डजोंल' दंलै ओमफ्राय गैला आं नोंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा होमबा मानो माबाफोर डकुमेन्टस नांबावगौ नामा औ मानो नाङा भटार कार्डआलाय बोरो थैबायना दानाबा उनाव बानायना लानोसैब्रा प्रिया जाया होमबा जाया माथो जाया बिदि जाया दाय गैयै सुबुंखौ खैफोदाव खोख्लैनो दासान मिथिबायना देलै दे आं लाथ'ला होमबालाय उनाव डकुमेन्टस जाबा खबर हो आंनो ओमफ्राय 12:37 प्रप'ज खालाम आंखौ मिथिबायना आइया प्रप'ज खालामनायाबो टाइम थालाया आरोखि दिनैसो खोनाफेरबायलां दे प्रिया बिदिबा आं थांसै दे ओमफ्राय प्रिया रावजोंबो दा गोसोथोलायथ' दे लाया दे डकुमेन्टसाल' थाब बानाय नङाब्ला आं दस्राजों प्लट बिदि नङालै प्रिया नङाबा आं नोंसिनाव खारसनहैगोन थोर जावलिया हौवा जाना हिनजावनाव खारसन जायो नामा होनबा नों दस्राजों दाब्लड खा दे प्रिया होनबा थांसै दे औ दे
आयै आयै बहा थांखो बेलाय ए बावसो दङै बियो र' हामा जालाबायलायखो गाब्रि खावलाबायलायखो जाम्बा गथ' दै ओरैनो गाबज्रि नामा आयै आं नोंनाव फंसे खोथा सोंनि दे मा खोथा बेलाय सों दे आयै आंना बे भटार कार्ड ना मा होनो बेखौ माला मोनगोन हाब जाम्बा गथ' बेखौलाय मानो नांगौ जाखो नोंनोलाय मारै होनना खोन्थाबावनांगौब्रा आंलाय दै सिदा सिदि खोन्थागारसैलां प्रप'ज खालामनायाव नांगौलै आयै बे डकुमेन्टसखौहाय ए दाना सिख्ला प्रप'ज खालामनायाव बिदिखौबो नांलायगौ आरो जुगानो सोलायबायलै आयै ओंखायनो गासिबो आपडेट जाजोब्बाय नोंनायालाय नोंगौ दानि जुगाव बैसो जास्लाबै गथ'फ्राबो हाबा जायो नालाय बेखायनो डकुमेन्टस लाब बानायबाय खोमा जानोबो हागौलै आयै जुगानो सोलायजोबथारबाय नालाय सफैसिगोन र' सप्तासे थाबावदो हाब होनबालाय जाथारबायलै आयै दे दा ओंखामा जानानै मोसौआ दोस्लायबानो जाबाय दे आयै भटार कार्डआल' थाब खबर लादो गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो प्रिया नोंखौनो ओइस्टिबा डिस्टार्ब बबेजों खादोंलै मोसौआबा हनै गांसो जागासिनो दं बेखौनो आन्दायद्लाबायदों र' थांनां ओइ साला ओरै फै लावगि ओरै फै फै थाबायनो नागिरबावालै मोसौआ फै लावगि फै दै बावनो दोगोनलां गाव जाबाय थागोनलै बियो मानो फैयोलै हाबाब गरम बोथोरालाय मानो फैयो हाय सोर जालायखो बेलाय ए माथो फ्रियासो ओइ फ्रिया फै थाङामोन बैयाव बोरमा दोस्लायहैदोंमोन आं आंना भटार कार्डआ सफैसिगोननोथ' आं दहाय आइनाव सोंदोंमोन खोन्थादों आंना आइया होनबा नों आंखौ लामारसिगोन आरोना औ ओमफ्राय नों आंखौ लाया आरो ओंखायनो लागोन लानाया होनबालाय माथोबाव ना माबाफोर डकुमेन्टस नांबावगौ नामा फ्रिया नांनायाथ' नांला ओमफ्राय दानो हाबा जानो मोना दै अब्ला मालाथो जागोन हाबाखौलाय आयु दानो हाबानि खोथा रहाय मा एफा हाखु दाखु आं आइ आफानाव सोंग्रोनांगोन ए अब्ला बिदिसो होनबा थाबदै खिन्थु आं नोंखौ बिराद गोसोथोनो लुगैथारबाय दे जागोन दैज'नि फिथाइयासो गोदै जायोनो जाम्बालाय है गोदै गोखा बे थाब खालाम एसे संसार जानोसैलै सानैजों ज्रोमनो गोसोथोलायग्रोमोना हाबा जानांगौ बे नामा दानो जाथ'वा आं 1 बोसोर थाबाव बेनि उनावसो जागोन आयौ थैबायलै दाना 1 बोसोर 365 सान आरो 12 दानबावसो 8,760 घन्टा आरो 31,53,600 सेकेन्ड थैबायलै डकुमेन्टस लाबा बिदिसो आरो दासो बुजिबायलां बिदिखौ सानोब्ला आंखौ प्रप'ज दा खालाम लानाय नङा आं बिदिब्ला होद बिदि नङाब्रा प्रिया नेनोसै आं दे
ओमफ्राय प्रप'ज खालामनाय टाइमखौ गोसोआव दंखायो दा? गोसोआव दंखायोथ' आङो दालाय 12टा 37 आव बुङाखै नोङो थिग दं दे थांदो खामानि दं आंहा औ दे थांदो सना मा होनदों नों? हा लागावबाय दाना एडभान्सबो सना होनो मोनला आरो डकुमेन्टसखौ लाबोग्रो होनबासो बुंनो मोनगोन दे थांदो ला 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 ओइ प्रिया सफैबाय प्रिया आंना भटार कार्डआ सफैबायथ' होनबा लाबोदो र' टाइमखौ नायदोंना नों? टाइमाथ' 12टा 37सोमोन ना टाइमाथ' जाथ'वाखैना नों दा टाइम जाब्ला फैफिनदो साइडआव थांथ'दो नों आया माबायदि सिख्ला बेलाय टाइम जायाबा गावजोंबो थाफानो मोना आरो मारै जानांगौ जाखोलै औलै जागोन दे प्रिया टाइमाबो दासिमबो जाया उन्दुनोसैसो आं सिख्लायानोथ' मा जातनि बेलाय गामाखालि डकुमेन्टसबो नांलायसिगौ आरो मोजां मोनलायनायाव हरे बाबा मा जाबावगोन आयौ माबायदि सिख्ला बेलाय गोसथोलायनायावबो आधार कार्ड भटार कार्ड बिलायनाय आयौ खर'सो गाज्रि जागोनलै मालाबा बिदि जाफेरखो मालानिफ्राय बेफोरबायदि डकुमेन्ट नांलायलायगौ गोसथोलायना मोजां मोनलायनाय जाफेरखो बेखौसो नुबायलां सोर फाग्लाखौ नुफेरखो डकुमेन्ट गैयाबा मोजां मोनलायनाय टाइमाबो दासिमबो जाबावा एबार हयले जासिगोन एबार जुदि जायाबाथाय आंनो बेखौ नांखालाबोलै ओइ प्रिया प्रप'ज खालामसै दे प्रिया नै 12:30 जाबायना 7 मिनिट नांबावगौ आरो दे लाबोदो डकुमेन्टसा र' हाननि देंदेदे भटार कार्ड जाबाय दा गासिबो थिग दं गासिबो थिगखा ओमफ्राय टाइमथ' जानोसै ओमफ्राय रिहार्सेल होदोंना होआखै मैया आं होखादों मोनायाव बिसना सायाव मा बिसना सायाव नङा प्रप'ज रिहार्सेलखौसो होनदां आंलाय बेखौनो माबा माबिसो सानबायमोन नै प्रिया टाइमाथ' जाबायानो रेडि जाखादो जिरायना बिबार लाखादो लागावबाय दाना बिबाराबो गैबावासो बावबावबायसो आङो बिबारानो गैयालै प्रिया बहा मोनबावनांगौथाय आङो प्रप'ज खालामनाया बिबार लायाबा जायो माबालै प्रिया बावबोदो आङो लाबोनो सानखाथारदोंमोन आङो दे जाबाय दे नोंनावखायसो बिबार लाला आङो
फैद' जाम्बा थैबायलै दाना मारैनिफ्राय बिखेवजेन बावनांगौथाय आङो मा जाखो अह जानायालाय जेबो जायाखै प्रिया आइ लाभ इउ I love you too माराम